हेलौ लोगोफोर आं दिनै मा फुल जावैनो नागिरदों नोंसोर मिथिगौ ना मावजि फुल मावजि लान्जाय माने मावजि लान्जाय बायदि गोलाव गोलाव बिबारा गोजा गोजा गोलाव गोलाव जायो नायदो बेखौ माबायदि जोङो फुलि खालामनांगौ जोङो बिनि दालाइखौनो जोङो गायगोन बिनि दालाइखौनो माबायदि फुलि खालामो नायदो खालामनोसै आङो लोगोफोर जोङो मावजि लान्जायखौ फुलि खालामदोंमोन दा बियो रोदा ओंखारबाय बियो गायजासिगोन दा आं बेखौ नोंथांमोननो देखायनोसै नायदो माबायदि रोदा ओंखारखो ओमफ्राय दा लाबोनानै गायनोसै